गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बिटिसिनि बारग' चिफ बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया खैफोदाव। आयेननि मोगा मोगि जानांनो हागौ हाग्रामा महिलारिया। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ गसर थिसनबाय। बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिनि हेंथायै 100 कोटि रांनि मानहानि गसर थिसनबाय बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ कामरुप डिस्ट्रिक्ट सात्र जाजक'टआव मानहानि गसरखौ थिसनदों। गुबै बाथ्राया बेनोदि प्रमद बर'आ पुलिसजों लोगो जाना एक्स एमएलए हितेश बसुमतारी न' हाथिरदों होननानै पुलिसनो हमजादों होनना बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया अजद दैखांदोंमोन। बेखौ नोजोर बोना मानहानि गसरखौ थिसननो होनना खौरां मोन्दों। हाग्रामा महिलारिया गाव होनाय अजदनि थार फोरमानखौ बिजिरसालियाव होनो हायाब्ला आयेननि मोगा मोगि जानो हासिगौ। ग्लबेल अनलाइन भिडिअ शेयारिं प्लेटफर्म इउट्युबनि चिफ एक्जिकिउटिभ अफिसार शशांक अंजिकिया गावनि गोजौ थाखोनि बिबानखौ नागारबाय। बेजों लोगोसेनो आमेरिका भारतनि फोलेरारि सुबुं नेवल महना इउट्युबनि गोदान सिइअ जाबाय। बेनि सिगां भारतनि फोलेरारि सुबुं नेवल महना इउट्युबनि चिफ प्रडाक्ट अफिसार बिबानाव दंमोन। रायजो राजाफोरनिसिम गोनांथार फोसावनाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनेस सहरनि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिनजिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना जायखिजाया बेफोरबायदि जेंनाजों भुगिना दंब्ला थोंजोङै 7086858977 बे जानबुं नाम्बाराव आबुं खौरां लाहरनो हागोन। मिरु सरकार आरो केल'नि गोजोन सावरायनायखौ लानानै रोखा खेंफोरथि होदों कच राजबंशी जातीय परिषदनि गाहाय नेतारि बिश्वजित रायआ। मिरु सरकार आरो केल' चिफ जीवन सिंहजों थाबैनो गोजोन सावरायनाया जागोन होनना गासै खमथाबुर रायजो थागिबि रायजो राजाफोरखौ निराशा जानो नाङा होनना फोरमायो बिश्वजित रायआ। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। खोला आफ्रिकानिफ्राय 18 फेब्रुवारियाव माजिनै सेताफोरखौ भारत लाबोगोन। मिरु आफाद मन्त्रि भुपेन्द्र जादबआ थांनाय 16 फेब्रुवारि खालि माजिनै सेताफोरखौ खोला आफ्रिकानिफ्राय भारताव लाबोगोन होननानै फोसावना होदोंमोन। बे सेताफोरखौ भारताव मोनफैनायनि उनाव मध्य प्रदेशनि कुनु माहारि हाग्रामायाव हगारगोन होननानै मिथिनो मोन्दों। ससियेल मिडियायाव उन्दै हिन्जावसाखौ भाइरेल खालामनाय 3 लंफोरा खारखोमा दङ। थांनाय बावैसो सिगां समाज बिजोङाव सासे 14 बोसोर बैसोनि सासे हिन्जावसाखौ लंथं खुनानै भिडिअ खेबना भाइरेल खालामनाय दानथाल नार्जारि, सोमदोन बसुमतारी आरो आमथे नार्जारि मुंनि 3 लंफोरनि हेंथायै हिन्जावसानि नखरनिफ्राय चिरां जिल्ला रुनिकाटा पुलिस थानायाव एजाहार गथायो। एजाहार गथायनायनि उनाव पुलिस बिफाननिफ्राय बैसोर 3 लंफोरखौ हमनो थांसेयावबो खारखोमानायनि जाहोनाव हमनो हायाखै। बेखौ नोजोर लाखिनानै पुलिस बिफाननिफ्राय थाबैनो हमनानै आयेन बायदियै साजा होनो गोख्रों नाजानाया सोलिगासिनो। दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा गोजाम आफादखौ सिफायना गोदानै सायख'बाय। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि खुमगुरि गामियाव जानाय 49थि दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो लोगोसे 23थि बोसोर जथुम्मा दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद आरो खुंगा 20थि बोसोर जथुम्मा दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि बोसोरारि जथुम्मानि थान्दैमेलनि गेजेरजों गोदानै बिबान दाफुंना होनाय जायो। गोदानै सायख'जानाय आफादनि आफादगिरि महरै मुर्सि अश्विनी कुमार स्वर्गियारि आरो गाहाय नेतारि महरै मुर्सि जगत चन्द्र ब्रह्मखौ सायख'नाय जायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आसामनि धुबुरी जिल्लानि माहारियारि फालांगिरि मिरुआव दावबायफैदों बांलादेशनि उफ्रा कमिशनारआ। मिरु सोरखारनि गुबुन हादोर नीति आदर्शनि गेजेरजों भारतनि नसुंसे हादोर बांलादेशजों गुबुन गुबुन फालांगियारि बिथिङाव गोथौ सोमोन्दो लाखिनायनि थांखिजों बांलादेशनि उफ्रा कमिशनारआ आसामनि धुबुरी जिल्लायाव दावबायना सुलाद लाफैदों। बांलादेशनि उफ्रा कमिशनार राहुल आमिननि मोनसे थान्दै हान्जाया धुबुरी जिल्लानि गलगन्जआव नुजाथिफैना माहारियारि फालांगिनि सायाव गुवारै सावरायलायो।